थांसै लोगोफोर गहपुर बिराद गोबाव जाबाय गहपुर थाङिया ओमफ्राय दिनै थांनो मोनसिगोन आरोना लोगोफोर फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे आंबो थांसै नै आब'आ लिंहरगासिनो आरोना जि गोसा खालै सान्दुङा बासरिथार खिन्थु सान्दुं गोसाबाबो जेबो नङा जों गारियावसो थांगोन आरो गोसाथारलाय सान्दुङा थांनो अलरेडि जाबाय जोङो गारि नेगासिनो गाइसमोन ओइ आगै थांगोन आगै हाय होनलाय आगैया लाजिदों नै इथिं नेपालि दिदि हाय बाय डार्लिं गारि नेगासिनो गाइसमोन जोंहा गारियानो दाबो फैयाखै नै हा फैबाय Gohpur tahun Konoklota फुख्रि नै दायो जोङो फैयै फैयै गहपुर टाउन मोनबाय आरोना ओमफ्राय बेनो जोंना मेन टाउना जोङो गहपुर टाउन फैयोब्ला बेयावनो फैयो आरो ओमफ्राय जोङो ससे थाबायनोसै जोंना एसे सिगाङावहाय माने मोनसे खामानि दङ ओमफ्राय जोङो ससे थाबायनानै थांसै होननानै जोङो थाबायबाय आरोना एसे सिगाङावनो आरो ओमफ्राय जों थांगासिनो दायो थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आम्ही सिद्धा गल्ल्याव कनकलता फुख्रिया बेनो लोगोफोर नै नायनानै लाखादो नोंथांमोना जाय जाय नुवाखै जोंनि गहपुरनि कनकलता फुख्रि आरो दै बेयो लोगोफोर नै मोजां कालार फोनबाय आरो कालार फोननायखाय मोजां नुलायलायबाय ओमफ्राय जाय जाय नुवाखै नायफैनो हागोन नै बेबायदि आरोना नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो आङो देखायबाय ओइ गेजेरावहाय थांनो हायो फट'शुट लानो थाखाय मोजां रिल्स बानायनो थाखाय मोजां बेयाव टिकेट लायो मालाबा 10 थाखा मालाबा लाया बिदि आरो ओमफ्राय जायफोरा नुखानाय मिथिखानाय लाफैयो मालाय गोबाङानो रिल्स लायो फट'शुट लाफैयो ओमफ्राय नै बिथिं पुरा कालार फोनजोब्बाय आरोना नै ओमफ्राय जोङो बिनि बाउन्डारि सेर सेरनो जोङो थांगासिनो पुलिस थाना खाथियावहाय जों मोनसे खामानिनि थाखाय फैदों ओमफ्राय जों बेयावनो थांगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो दसे थाबायनो लुगैबाय जों गारिखौबो लिंबोआसै ओरैहाय थाबायनो होननानैनो ओमफ्राय नोंथांमोननोबो आङो भिडिअआवहाय देखायगोन होननानै साननानैनो माने आङो गारिखौ गारबोबाय आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जाय जाय फट'शुट लानो गोसो रिल्स बानायनो गोसो नै मोजां जाबाय लोगोफोर ओइ दै सेर सेर फट'शुट लानो थाखाय मोजां आरोना लोगोफोर नै ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांदो आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नुखाबाय जानांगौ ना नै बिथिंबो कालार होजोब्बाय आरो ओमफ्राय थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम आं नोंथांमोननो हानायमानिखौ देखायगोन ओमफ्राय आं मा खामानियाव फैदों नोंथांमोना मिथिखागोन एबा नुखागोन आंनि भिडिअनि गेजेरजोंनो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आरोना थ' आं थांबाय थानि लोगोफोर बिदिब्ला ससेयाव थाबायबाय आरो जोङो माने जायगाखौबो नायनो लुगैनानै थाबायबाय माने गोबावबो जाबाय नालाय फैयैया बेनिखायनो
बेखायनो ससे थाबायनोसै होननानै नै मालाय कालार फोनदों मोजां नुसिगोन एबार बेयाव रिल सिल बानायफैनोबो मोजांसिन जासिगोन आरोना गहपुरनि पुलिस थाना बाउन्डारियाव दं आरोना आङो नै बिथिं नै मालाय बोरमाया गांसो जासोदों ओमफ्राय नै आगैया लिचि लोंदों हाय होनदो बाबायासो नायगोन दा नै जों बेयाव फैदों लोगोफोर मा न' दे बियो मोनथिगौबा बुंहरदो कमेन्टआव मा न' नै नुखाबाय दा लिरनाय दंखायो बेयावनो नै आं बुंबाय थाला आं मायाव फैदों मुगु दालि ये घर से लेके आया फिथा जानो हाबबाय जोङो लोगोफोर नायदो ओइ नै मा फिथा बानायदो नायदो मा फिथा होनोथाय बेखौ हा दसा फिथानो नै नांसोयो मालाय बेयाव जासोयो लांदांबाबो जाहागियाबो नैथिं जिरायना जागासिनो नै खाथियाव देखायथारनोसै आं लोगोफोर माबायदि फिथाया नै एन्थाब फिथा बायदि गोलाव गोलाव नारेंखल आरो कि दिसे बोले কৈছিলে गाखिर गाखिर नारेंखल होदोंनो आरोना लोगोफोर तिल सेनि बेबिलाक ना बर' आइजोआनो बानायो नै खाथियाव देखायनो र' नै बेयाव थाव साव जेबो होआ नामा ना ओरैनो दावायाव माबायो आरो न' ओमफ्राय जोंहा आगैया बेयाव जागासिनो गोथाव आगै गोथाव ए মই ইয়াত আহিলো না গহপুৰত মোবাইল ধৰি আহিলো নহয় মই পোষ্ট অফিসত গহপুৰত আমিতো गोथाव मोनदों आगै आगैया गोथाव मोनदोंनो मालाय नै जागासिनो ধনী একটা খা কৈছো এইটো মই নাখাওঁ পেট ফুল दासो सफैदों आरोना ओमफ्राय आङो भिडिअखौहाय बारा गोलाव खालामला बेसेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर बोथोराबो दिनै ओरैबायदि गरम आरोना ओमफ्राय नै जों दासो सफैदों मेंबाय लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ आङो बेसेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनबावगोन नेना थाबानो जाबाय नै आं अबस्था गैला आरोना लोगोफोर सान्दुङा जि गोसा दुंखादों दिनै बाय बाय